गेदेरा जानो थाखाय जेबो सानाव गैया गेदेरा दे मुंदांखा गोहोगोरा देरहासार बेखौ रावबो फेजेननो हानाय मानसि बे बुहुमाव रावबो गैया जेब्ला आं मैहुराव थाङो आं होसोनाय मैया हरखाब बेनि सिगांथिं बारलाङो अब्लानो आं मैनि उन थांनानै बेखौ लोगो मोनो बेनि महराव आं गोमोयो आरो बेनि उनाव बेनि महर मुस्रिया आंनि गोसोखौ फेजेननायसै सानैनि गेजेराव बाथ्रा होननायसै जिउ जुलिनि थाखाय बा जोबोद मोजां खोनासंबाय थानांगौ आरो बेनि उनाव खोन्थालाङा फारि फारि बै जिउ जुलियाव बेनि बिफाया मदद गैयैलाय गिलु बालु रोन होनायसै आरो बै रोनाव आं बेखौ फेजेननायल' नङा फंबाय आं बेखौ बे बुहुमनिफ्राय जायखारहोदों नंगौ बिनानाव आं बेखौ बिदाय होदों आंहा जेबो हेंथा गैया गोसोआव गाज्रि गैया मानोना आफायानो बे दावखौ फोरोंदोंमोन आरो आंहा फोरोंजेननाय खामानिया दिनैखौ एसेबां नागिरनो गोनांथि गैया बिनानाव आं बिनानाव न' सिङाव लानानै एसे बिदाय होदों बिदिबा आदा जिउ जुलिनि गोथार सानखौ थाबैनो बुंनांसिगोन ना मा बुङो आदा आं मा होननानै बुंनो फंबायमोन गासिबो नोंसोरनि गोसो नोंसोरनि मोजांबानो आंनिबो मोजां जागोन आदा दा समजों मोजां गाज्रि सावरायनानै नों आदानि हाबाखौ थाब थियारि खालामदों बेनो जाथोंसै फैयो